Kita nontonथ' सोरबा सोरबा मिथिखाबाय जानांगौ दिनै सोरनि हाबा जाने माने एसे इउटुबाव फेमास जाहांनाय आंनि बियादै फिसाफोर bodosisters सासेनि हाबा नङा होमबा स' आंहाबो थैयारि खालामगासिनो स' आंहाबो थैयारि खालामनोसै माने इनभाइटेसनाथ' आंनाव सफैदों नालाय सनाफोर थैयारि खालामसै आरो आंबो थांनायनि ना माथो होनो फार्स्ट टाइम थांगोन फार्स्ट टाइम बिसिनि गामि जायगा आं जेबो मिन्थिया खिन्थु मालाय QR क'ड होखादों मेपजों नागिरै नागिरै थांबा थांजाबाय आरो ना आरो सोरबा मिन्थिखानाय लोगो मोनदोंबाथ' ज' थांजाबाय स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं मा शेयार खालामलांनो हायो दिनैहाय खुलुमबाय आंनि Jobanivlog इउटुब फिनके बराबावबाय सोरबा माजे भगवान महरना सोरनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौफ्रा जोबोर नायलांबानो जाबाय ओमफ्राय इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना बेनिफ्राय मा होनो सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक खालामनाय आरो शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना मोजां मोनथाराखैबा डिसलाइक मारनानै होबानो जाबाय आरो स' नायलांबाय थादो बिदिब्ला दिनै आं मा शेयार खालामलांनो हायो कार्डा मालाय नै बेबायदि साजायनाय आरोना नै टु जबालायबावसो आरो आंनि नामैनो सफैदों बै दाखालि हलिनि आगोलाव बिफाया सुटि फैनानै थांनाया बे दिना थांनो लागा दिनाव होफैदों आरोना गथ'फ्राहाय मोजां साजायखाथारदों मालाय माने मा होनो नैबेबायदि होखादों आरोना मेपजों गुगोल मेपजों नागिरनानै थांनो थाखाय नैबेबायदि होखादों ओमफ्राय आंबो बेबायदि नागिरनानै जेरावबो थांफेराखै खिन्थु आजिखालिथ' माने गुगोलावनो देखायखाजोबो ना माबायदि थांनांगौ मादि मानांगौ सार्च खालामना नायनांसिगोन आरोना जेब्ला फार्स्ट टाइम खालामो जेब्ला बबावबा थांनो जेब्ला माखौ मावजेननो जों मिन्थियाबा गुगोलाव सार्च खालामनानै बोरै खालाम बोरै मायो नायो नङा होमबा स' बिदि नायनानै नागिरनोसै आरोना bodosistersनि सासे अरुणाया कबिथायाथ' आंनि बियादै फिसा जाहैबाय ओमफ्राय बिनिनो बिब'आ बेयो अरुणा नार्जारिनि ओमफ्राय निस्थार बसुमतारी हौवा गोदाना आरोना क'क्राझारावनो आरोना नायनोसै दा बोरै बोरै थांनाय जायो गोजानबो होननाय खोनादों जायगाखौहाय जायगायाथ' जाहैबाय काकरमारि आरोना थांफेरबावाखै आङो ओमफ्राय थांनाय नायनांगोन नायनोसै लोगो मिथिखानाय मोनबालाय मोजांमोन दा मा जायो अब्लाबो एसे रेडि साइडे रेडि जानानै थानोसै आरो फटकरिया लोगो मोनबाथाय थांलाबायनोसै एथ' आराम बेसा सानजों अननानै होफैदों थाङाबा माथो हिनजाव गोदानानो होफैदों खुलुमलांलायथारदों फिसालाय हाबाफोरा जालांखाङागौ मानि कार्डफोरखौ मोजाङै जोथोनै दोननांगौनो आरोना हौवा गोदान हिनजाव गोदाननि थाखाय सुख जायो आंबो बेलेगनिफ्रायसो खोनादों ओमफ्राय हाबा जाखांनानैथ' आरो कार्डफोरखौलाय बहा दोनबाय थानो गैला आरो बेफोरो खिन्थु हाबा जायै समावहाय नोंनो एफा जोथोनै होफैदों नोंखौ इज्जत खालामनानै होफैदों इनभाइट खालामदों बेखौ जोथोनै दोननांगौनो आरो स' हाबायाबो जाथ'वाखै नालाय जोबथ'वाखै नालाय आंबो जोथोनै दोनबाय थानोसै गावसोर जे दिना होफैदों बिदिनिफ्राय दिनैसो हानदों आरोना ओमफ्राय हाबाखौथ' गोसोआव दंखायो बैसागोनि 5 तारिख होननानै आरोना आरो गामियावबो आं रायलायखांबाय बिजावजालिजोंहाय थांग्रोबाय आरो बिसोरो बिजावजालिमोना बे कभिड माबानि गालिनि बिमामोना थांबाय आरोना बिसोरथ' न'नियानो जाहैथारबाय नालाय थांग्रोबाय आरो काकरमारि नायनोसै मा देखायलांनो हायो नोंथांमोननो आरोना ओमफ्राय मैयानिफ्रायनो आंहा गावसिनि मोनफा मोननै स्टेटास होनायखौ नुनानै हिनजाव गोदानजों बे माबानि गालिनि स्टेटास होनायखौ नुनानै आंहासो गरम जालागासिनो आरोना एसे मेहेन्दी आखिनाय माबा गय खावनाय मा खावनाय फार्स्ट स्टेटास होलागासिनो दङ जातनो आंहा बेफोरखौ नुनानै ओमफ्राय गरम खाथिबा आंबो नुजाहैलाबायथारसिगौमोन आं होननानै आरोना हाबा गिदिर मोनजायैया जि गोबाव जाबाय आं एकदम बिराद लब आरोना आं माने मालायनि हाबा गिदिर मोनजानायखौ नांजाला एसे न'नि एसे खाथि जानाय माने आं थांलाय फैलाय खालामनो मोननाय मावलु मावला जालु जाला खालामनो मोननाय बिदि हाबा बिराद जानो लुगैदों आङो ओमफ्राय दाबो बेनावबोथ' बहाथो आं बिदि खालामहैनो हाबावनो थांनानै आलासि बायदि भद्रसो जाहैनांसिगोन आरोना खिन्थु आं जेनेबा न' खाथियाव जानाय बा गावनि बाहागि खुरमा बिदि जानाय हाबा एकदम बिदिसो लुगैदोंमोन आरोना बिदि मोनजाथावथावानो गैथ'ला आंहा बे दाखालि आङो नाथुर बायनानै हरनाया नागालेण्डनिया बेनिखौसो एसे गोगोम जानो सेस्था खालामसै मोनजायोबा आरो मोनजायाबाथ' गैला आरोना माला मोनजायो फाफिफोरनि हाबाखौबो ओमफ्राय आङो जि फाग्लिखा मैया हाबाखौ बावगोमानानै मोनायाव सबायखौ सोमनानै दोनबाय आरोना एसे बिगुर गुथों होननानै दाना सोमबाय नालाय आरो माथो संनांबाय हेभि जालामोन आङो हाबायाव जाहैनायनि खोथा ओमफ्राय नै टमेट' बाथोन दासो सासे आब'आ दाख्लैनो जासिनायखाय बेयाव खानानै लाबोनानै नै एवग्लिफैबाय आङो जाबाय बेजोंनो जागौमोन
हाबायाव एसे अमा थमा जाहैनांगौ सबायसो संनानै लाफ्रांबाय बे जारलासो आंजोंबो ओमफ्राय सासे बिजावजालिया गावआथ' थांनो हाला इनभिटेसनासो गावनावबो दंमोन आरोना खनसे मालाबा ब्लगसआव लाबोखांबाय आङो ओमफ्राय आंनाव दङ 20,000नि बेखौ लांफैहोदो होन्दोंमोनबो आयौ ओमफ्राय आं सानबाय गथ' बानानै बामनानै मालायनि 20,000नि दख'नाखौ गाननानै दहा जालाबायबा मा जानांगौ आरो 20,000नि दख'नाखौ खाथियावबो नुवाखै फट खरि दाहार लायलायनानै गाननांगौबा मा जानांगौ आं सनाफोर लायला आङो ओंखायनो सरायखेलानि आंनि बिजावजालिनाव आरोना नांलायला आंनो 20,000निबो नांलायला जेबो नांलायला आं ओरैनो खेला खेला बुंदोंमोन नोंनि 3,000निखौनो गालांथ'नोसैहाय आङो होननानै आरो 20,000निखौनो लांफैबानो जाबायना 20,000निखौ गालांथ'बानो जाबाय आं थांनो हायाबा आं न'खराव थांना फैदों होनलायबाय बिस्रा अनो बिरादनो आंना गैया नालाय ओंखायनो जासिदोंमोन आरो ओमफ्राय आं लायला अलसियाबो जाहैबाय एथ' गोजानाव बोरलायना आरो 20,000 दख'ना आं गाननो गियोना बेबो मालायनिखौ आरो गानबाबो मैला नांसि जोथनोसो गाननांगोन आङो आरो फिसा बानायना आंना मा जथ्न' जानो नांला ओंखायनो सनाफोर ओरैनो थांसै नरबिलैनो आरोना रेडिल' जालाबायनोसै जायगाखौल' मोनहैथोंसै आङो अमा थमा जानानै फैलाबायनोसै आरोखि मोनबाय नालाय सनाफोरा माने जाखाना लाथारसै आरोना माबादा हजम जाख'नो हानाय नङाना ओंखामखौ जोंनि बारा लालायाखै एसेल' लायो आरो ओमफ्राय नै सबायखौ जानो लुबैनानै संथारनाय लाबाय टमेट' बाथोन ओमफ्राय ओरै फिसाजोआबो गावसोर मिन्थिसिगौ जागोन ना मागोन गावसोर दंसै आरो बिमाखौथ' अयथासार खालामखासिगोन जालाबायनानै लाग्रोसै मुथासे ओंखाम हाबा गैयाबासो बे अमा बेदर लायगौमोन आङो सबायजों जानो आरोना हाबानि खोथा दं नालाय ओंखायनो लायला आरो ना गोरानजों जानोसै गोथाव ना गोरानजोंबो बिराद गोबाव जाबाय सबाय जायैया भालि गथ'खौ फानलु थाइथाम देनानै दोननाया थाइब्रै थाइबा देदों आलौलायबाय जानो हाबावगोन आं फिसाया जानो हागोन मा जादो सोना जा दुखुनि खोथा सनाफोरा ओमफ्राय आङो मा बुंनो नोंथांमोन आंखौ गाज्रि मोनसिगोन जानो हागौ आरोना दहाय फुंनिफ्रायनो आङो एकदम आराम हाबायाव थांगोन होननानै ब्लग्सखौ बानायबाय थाबाय ग्रोब ग्रोब देखायलांसै गिफ्ट लायनाय मालायनाय बिदि सानबाय गिफ्ट लायनो आङो थांनानै ओंखारबायमोनबो ओमफ्राय बिफायाबो होनहरबाय नों बोरै थांनो नोङो गथ' लानानै ओमफ्राय लोगोबो गैया बोरै नागिरनानै थांनो नोङो स्कुटिजों थांबाबो नों बोरै थांनो गोजानद्राय जायो बे जायगाया गोजानसो आरि होननानै बुजाया जाया आंखौ कन्ट्रल खालामबाय आरोना ओमफ्राय आंबो ज' थांनो थाखाय लोगो मोनाखिसै जाय लोगो मोनदोंमोन बेहा मालाय आलदायावसो हाबा जाहैग्रोबाय आरोना ओमफ्राय हाबानि इनभिटेसनानो दिनै मोनथामसो दंखायोमोन नायनोसै दा मोनसे नङा मोनसे अबेबा थांनोसै आरो सनाफोर आंखौ एकदम माफ खालामदो आरोना bodosisters अरुणानि हाबायाव आं बिराद थांनो लुगैथारदोंमोन अब्लाबो आं थांनो हाला आरो बिनि हाबानि आं जेबो ब्लग्स लाबोनो हाला आरोना बेनि हाबानि आं ब्लग्स बिराद मोजाङै लाबोनो सानदोंमोन आगोलाव गावसोरबो फुथि बुंलांदोंमोन मादैयाबो जोंनि हाबायाव ब्लग्स लाहैबानो जाबाय होननानै नानि उन्दैया गैयामोनबाबो आङो सुनस्रा नागिरलाबायनानैबाबो थांनो हागौमोन उरायलांनो हागौमोन ओमफ्राय मोनाबोगोन माबोगोन होननानै बिफायाबो बुजायहरबाय येस नंगौ नोंनाया उन्दै गथ'खौ लानानै बारा खेलाबो खालामजाया आरो आंहा साखा खब्रैबो गैया मा खालामनो साखा खबनैल'जों बारा बिदि थांजायाना आरो मिन्थिखानायबाबो सिदा थांनानै सिदा फैनो हाबायमोन दा जेबो उफाय गैला सनाफोर जेबो उफाय गैला आं गावसिनि स्ट्रेस दोननायफोरखौ नायबाय थानोसै आरो बयबोथ' हगारखागोन बिथाङाथ' इनभिटेसन खालामखादों बयखौबो इउटुबारफोर थांखागोन बिसिनि ब्लग्सफोरखौनो नायलाबाय थानोसै आरोना सनाफोर आंखौ माफ खालामदो आंबो हाबाखौ नुहैला ओमफ्राय हौवा गोदानाथ' खाथियावनो मालाबाफोर लोगो मोनसिगोन आरो हौवा गोदानखौथ' आं थांबाबो नुखायामोन जेनेबा मोनायावसोमोन नालाय हाबाया ओमफ्राय अब्लाबो आं निमन्त्रन जाहैनानै फैनो हासिगौमोन आरो ओमफ्राय थांनानै देखा जाहैनो हासिगौमोन आरो मारै डेक'रेसन खालामदों मादों नायनो हासिगौमोन आरो सनाफोर उफाय गैला दा गाज्रि मोननो नांला आंबो देखायनो सानदोंमोन फुंनिफ्रायनो आं बिराद हायलाब जागासिनो दंमोन आरोना थांनो थाखाय रेडि जागासिनो दङमोन ओमफ्राय दा माथो खालामनो उफाय गैला सनाफोर माफ खालामदो ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि भिडिअ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय नेक्स्ट भिडिअ आङो मोजां लाबोनो सेस्था खालामसै आरोना आंबो आसा थाबाय bodosisters अरुणानि हाबायाव थांनो ब्लग्स बानायनो आसा थाबाय सनाफोर स' थेंक इउ स' माच आंबो बिराद उदास जानानै थाथ'बाय आरोना मा खालामनो